हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फिन खेबसे फैबावबाय, नाथाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनै मोखां दिन्थिथ'ला नुजाथ'ला। आं जास्ट बेकल' बखिलांबाय थानोसै। सिगांनि भिडिअनि बायदिनो आं दिनैबो गेदेमा सुबुंफोरनि बोसोन होनो नागिरदों। नोंथांमोना बेखौहाय गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय आरो गोसोआवहाय लाबानो जाबाय। होमबा दिनैबो खोनासंनायदो, जागायनोसै आङो। बिजाबखौ हेंथा होनो हाया, बिजाबखौ सावनानै फोजोबनो हाया, मानसिनि सानस्रिखौ जोबथेसालियाव जोबनानै लाखिनो हाया। बेखौ बुंदोंमोन बिथां आलफ्रेड हुइटनी डिस उन्डा। मा बुंदों? बिजाबखौ हेंथा होनो हाया, बिजाबखौ सावनानै फोजोबनो हाया, मानसिनि सानस्रिखौ जोबथेसालियाव जोबनानै लाखिनो हाया। नैथियाव होबावनो सानदों, गावनि गोजोनाल' जायनि जिउनि थांखि, बियो मोनसे असित सुबुं। गुबुननि बाख्नायनाय मोननायानो जायनि जिउ मिजिं, बियो सासे लोरबां सुबुं। गुबुननि गोजोना जायनि जिउ थांखि, बियो सासे गोथार मानसि। बेखौ बुंदोंमोन बिथां टलस्टय। मा बुंदों? गावनि गोजोनाल' जायनि जिउनि थांखि, बिसोर सासे असित सुबुं। गुबुननि बाख्नायनाय मोननायानो जायनि जिउ मिजिं, बियो सासे लोरबां सुबुं। गुबुननि गोजोना जायनि जिउ थांखि, बियो सासे गोथार मानसि। दानिया नेक्स्टआव फैबावगोन। जायफोर मानसिया जेबो मावालाबासिनो बाथ्राल' बुङो, बेबादि मानसिया गासिबो रोखोमनि मावदिन्थिखौ सिथारो। बेखौ बुंदोंमोन बिथां वार्ड हगारआ। मा बुंदों? जायफोर मानसिया जेबो मावालाबासिनो बाथ्राल' बुङो, बेबादि मानसिया गासैबो रोखोमनि मावदिन्थिखौ सिथारो। नेक्स्टआव, माब्लाबाबो मोनबो बाथ्रायाव समाय दाला, मानोना नों गोसो जानानै दोंसे गोसोम खानायखौ गुफुर खालामनो हाया। इसु ख्रिस्टआ बुंदोंमोन बेखौहाय। मा बुंदों? माब्लाबाबो मोनबो बाथ्रायाव समाय दाला, मानोना नों गोसो जानानै दोंसे गोसोम खानायखौ गुफुर खालामनो हाया। दानिया आङो लास्ट मोनसे फरायबावनोसै। निमाहाजों रागाखौ जै खालाम, गाज्रिखौ मोजांजों जै खालाम, लुबैनायखौ गोसो हमथानायजों जै खालाम, नंखायखौ सैथोजों जै खालाम, बेनो गुबै धोरोम। बेखौ बुंदोंमोन बिथां बुद्धदेबआ। मा बुंदों? निमाहाजों रागाखौ जै खालाम, गाज्रिखौ मोजांजों जै खालाम, निमाहाजों रागाखौ जै खालाम, गाज्रिखौ मोजांजों जै खालाम, लुबैनायखौ गोसो हमथानायजों जै खालाम, नंखायखौ सैथोजों जै खालाम, बेनो गुबै धोरोम। लोगोफोर, दिनैनि गेदेमा सुबुंफोरनि बोसोन फरायनाया बेखिनियानो। आं उनावबो लाबोनो नाजागोन। नोंथांमोना बे गेदेमा सुबुंफोरनि बोसोन होनायखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो एसे अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामनानै होलांबानो जाबाय। बाय बाय, गोजोन्थों।